Malaya Flipkart big billion day iPhone lala by negative. iPhone bulana hai Ladu bra, kamu kok kamu ini? iPhone ini raga jendang. iPhone dulu. Jauh bilun hogar nih kuai nainan kompetisi gini. iPhone meni ini. Kuai ini deh. Kuai. Terbawa kuai ini deh mau. Nih iPhone ini cinta jangan sih. Mobil aja lah iPhone lah nak itu menang lah hujan ada. Bisa bagi hari gula bar. Selalu horlah ini orang nih ini. Mansper orang lah ini orang iPhone lah sih menang ber. iPhone ada X9 aja juga ada. Bila naja lah kamera barang menang lah. Karena iPhone nang sih mun. YouTube barang ni malah iPhone lah nah hanya beriya. Dabu gurlap pergan munji nang mati. Fast payment ni nah hai और सान्दों मोनां YouTube नि fast payment एबार याव नैबे मासाव फैयोब्ला मबाइल फिसा लानो होननानै गैया फैयाबानो YouTube निफ्राय आङो फैसाखौनो हरानो बिथोन नङा दे बिल मोना आंसो लागोन अननानै थाइसे थाइसे हरदो बयबो हरदो बा जिथुन थाइसे थाइसे हरदो दे हरनो थिनबायगासिनो दे iPhone लानोसै आंबो मबाइला जालाना आंना सोरनोबा फरायलायगासिनो मुकेश हरदोब्रा iPhone लानो थाइनैसो हरदो दे iPhone लानो थाइनैसो हरदो लासिगौमोन आंबो iPhone I got supplies. दा मोनायाव दिमार्कआव बिलुन उरायहैसिगोननो आइफननि एकदम बारे सिन्था जागासिनो फ्लिपकार्टआव क्रेडिट कार्ड दंबा फाइनान्सफ्रावबाबो लानो हाबायमोन ओमफ्राय गैया नालाय मावनानै जाग्रानि फिसा आइफन लुगैनो हनै आइफन गावबो खामायनानै लानो रोङा खामायनानै लानो नागिरदों बे मबाइला जालाबा भिडिअ बानायनांगौ मानसिफोरनो देखायनांगौ दा होमबालाय बोरैथो इउटुब चेनेला जोंनालाय बोरैथो देरनांगौ जाखो केमेरा गैयाबा मबाइल गैयाबा मालायनि एकदमबारे दाख्लिनि माने सिन्था जागासिनो आइफननि लोगोफोरा मा मा बुंलाबाय थायोना आइफन सिन्था जागासिनो दाबो ओंखाम जालायलायासै जिरायनानै थागासिनो सिन्था जागासिनो आंजों नांलायगासिनो नै नाखै आं आइफन लानो नागिरदों मा होनबाय थानो फ्लिपकार्टआव दा माने बिग बिलियन डेनि माबादोंना नोगोद अफार होदों बिनिनो आं आइफन लानो होनदोंमोन आरो ओमफ्राय आइफनखौथ' लानो हाया नालाय फैसा गैया ओमफ्राय फाइनान्सआव लानो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय लाहोआनो फाइनान्सआव लानो नागिरदों जानाय बुथुमाखैबा माथो बे इउटुब चेनेला बोरै देरनांगौ नङा होमबा लोगोफोर एकदम जेबो बुस्थु लाहोआ आरो फिसा बुस्थु माबा बायनो नागिरबा बायहोखाया आइफन दा मोनायाव माने बिग बिलियन डे एकदम दा मोनायाव बिग बिलियन डेआ शुरु जासिगोन आरो 8 तारिख नालाय बिग बिलियन डेनि बयबो मालाय जोंजों थाग्रा लोगोफ्रा मालाय आइफन अर्डार खालामला जोब्बाय जोंहा गैया सानैजों सिरियैनो आंबो खालामनो नागिरदोंमोन हनै माबायदि खालामहोआनो आइफन अर्डार खालामनो नागिरनाय रायगासिनो
ओमफ्राय हनै जोंना लोगोफ्रा आइफनल' लानो दावराव जागासिनो जोंहा गैया खाफालानो जोंना जायालै फैसा थाखाफ्रानो गैया इउटुबनिफ्रायबो दाबो थाइसेबो मोनजेनाखै माथो ना फैसाफोर इउटुबनिफ्राय पेमेन्टफोर मोनजेनबायमोनबा लानो हासिगौमोन केमेराया जालाना आंना बेक केमेराया माने हारसिंनो ब्लार जायो आरो बिनिनो एसे मबाइलफ्रा एसे मोजां लानो हायोमोनब्ला भिडिअफोरखौ थाब थाब हगारबाय थानो हागौमोन आरो दा केमेरा जायैनि थाखायनो आं भिडिअखौनो बानायला बांसिन हगारनो गोसो जाया आरो भिडिअफोरखौनो खुरु जाबाय नामा बावबो खुरु जादों नामा नै मानबायथ' बावबो मानो मा खालामो मा गाबोनसो रुम गोदानाव थांनोसै